खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय बाक्सा बर्मानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं रामेन बरुवा दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ गसाइगाव जिल्लानि PGA-CBM आरो सराइबिल दालाइसा PGA-CBMनि सांग्रांथियारि मेल खुंफुंदों क'क्राझार जिल्लानि बड'लेण्ड फरायसा आफादा समाज बेरेखा हाबानि सायाव मावथांखि लादों दुलाराय आसाम जुडिशियेल मावफारि गौथुमा क'क्राझाराव मावफुं मेल खुंफुंदों साहित्य एकाडेमि आरो गर्ल्स कलेज क'क्राझार फरायसालिमानि जथायै बानजायनायाव आइजो जावरिखां मावबादा खुंनाय जादों चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी सारागाव गामिया दैबाना जाना हा खुरखा लांनायखौ गामिनि रायजो राजाफोरा ज' जालायनानै फोसाबनाय खामानि मावफुंदों नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव गसाइगाव जिल्ला PGA-CBM आरो सराइबिल दालाइसा PGA-CBMनि सांग्रांथियारि मेल खुंफुंदों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि रायमना ओनसोलनि अक्सिगुरि गामिनि गुदि फरायसालिनि लांगोनायाव रायमना ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै सांग्रांथि मेलखौ खुंनाय जायो जे जोंनियावहाय धीरेन ग्रुप आरो गोविंद ग्रुप जानायावहाय जोंनि गेजेराव माखासे परिबेसा सोलिबाय थादों आरो सोलिनायखाय जोंनि रायजो राजाफोरनि गेजेरावहाय बियो मोनसे कनफ्यूज जानानै थाबाय सांग्रांथि मेलनि गुबै थांखिखौ मोनथिनो मोननाय बादिब्ला रायजो राजाफोरनि गेजेराव गुलुं गुजुं जानायखौ गैया खालामनो थाखाय मेलखौ खुंनाय जायो गसाइगाव जिल्ला PGA-CBM आफादगिरि फोरमान बसुमतारीजों सामलायजानाय मेलाव गासैबो रायजो राजाफोरा खौसेयावनो थानांगौ होननानै रायजो राजाफोरखौ खावलायो मानो बिदि जाखो आरो माबोरैहाय जों बबे लामाजों रायजो राजाफ्रा थांगोन बे असिलाखौ लानानैनो जोङो दिनैहाय बे पकेट मिटिंखौ खालामनाय जादों बे हाबाफारियावनो नुजाथिनानै बिबुंथि लाखियो जेसर नार्जारिया गावनि बिबुंथियाव बुंथिनाय बादिब्ला NDA-BPआ मोननै हानजायाव गावस्रानायनि थाखाय रायजो राजाफोरनि गोसो सिङाव बेले बेजे सोमजिनायखौ होखारनो थाखाय बे सांग्रांथि मेलखौ खुंनाय जादों होननानै बिथाङा फोरमायथियो माखासे मानसिफ्रा धीरेन ग्रुपजों थांनानै मा बुंहैबाय UPPनि मानसिफ्राबो बे UPPनिमोन NDA-BPआ गावस्रानायजों लोगोसे UPPLखौ लानानै सरासनस्रा सुबुंफोरा बेले बेजेयाव गोग्लैनायनि सोमोन्दै बिथाङा गुवारै बुंथिनानै होयो बिथांमोना मा जाहैबाय दिनैहाय धीरेन ग्रुपनि सोरबा थाबाय नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड NDP-नि मानसिफ्राबो लोब्बा आफाद ओंखायामोन आरो ओरैनो थानाय बिथांमोना दा बिनिखायनो बिथांमोननि गेजेरजों जिथु थानांगौ आङो बे बुंथिनायाव बेखौनो बुंदों दा जनसाधारण जाबाय होननानै जिथु बिथांजों ज' थांफानानै जिथु जोंनि अजे गोलाव समनिफ्राय समायखिरा लाबोदोंमोन मोगथाङाव फैनाय नङा दा बिनिखायनो जोङो बड'लेण्ड आफाद दङ PGA-CBM थाबाय एबसु थाबाय गसाइगावनिफ्राय खोरोमदाव लाइफां हारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां क'क्राझार जिल्ला बड'लेण्ड फरायसा आफादा समाज बेरेखा हाबानि सायाव मावथांखि लादों क'क्राझार जिल्ला बड'लेण्ड फरायसा आफादा समाज बेरेखा हाबा मावनायखौ होबथानो क'क्राझार जिल्ला बेंगिरि PP मजुमदार बिथांजों बिथांनि मावख'आव जिरायनानै सावरायनायजों होबथानायनि राहा लादों थांनाय समबार फुंनि 11 रिंगायाव बड'लेण्ड फरायसा आफादनि मावथि सोद्रोमाजों लोगोसे जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङाबो क'क्राझार जिल्लानि बेंगिरि PP मजुमदार बिथांजों समाज बेरेखा हाबा हुखा जेरै मेला खुंनाय जुवा गेलेनाय ड्राग जानाय बायदि बायदि बेरेखा हाबाफोरनिफ्राय रैखा मोननो सावरायनायाव बाहागो लाहोदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों क'क्राझार डिसिৰ লগত আজি ভাল এটা সৌহাৰ্দ্যপূৰ্ণ আলোচনা হ'ল তেখেতে আমাক এচুৰেঞ্চ দিছে যে আগন্তুক দিনবোৰত কোনো ধৰণৰ মেলা হ'ব নোৱাৰে আৰু জুৱাবিলাক হ'ব নোৱাৰে তেখেতে এচুৰেঞ্চ দিছে আৰু মই তেখেতক ধন্যবাদ দিছোঁ তেখেতে যেতিয়াৰ পৰা ক'ক্ৰাঝাৰলৈ আহিছে তেতিয়াৰ পৰা তেখেতে এই জুৱা মেলা আৰু ইয়াৰ এগেইনষ্টে ভাল ইনিচিয়েটিভ লৈছে আৰু একশ্যনো লৈছে ड्राग जानाय आरो जुवा गेलेनाय समाज बेरेखा हाबाखौ होबथानो थाखाय सावरायलांनायजों लोगोसे क'क्राझार जिल्ला बेंगिरि PP मजुमदार बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो दि बिथाङा गाव फैनायनिफ्राय खनसेबो मेला आरो जुवानि पारमिसन होफेराखै आरो होनायबो जानाय नङा होननानै बिथाङा बुंथिबावो पुलिस हुंथाया गावसोरनि हमनो थांनायनि सिगांनो जुवा गेलेगिरिफोरा सिखारनानै
खारखोमा लांजोबो होननानैबो बिथाङा जाथाय फारियै फोरमायो। এতিয়া মেলা ভালকৈ কণ্ট্ৰল হৈছে আৰু যিবিলাক ড্ৰাগছ সেৱন কৰে তেওঁলোকৰ বিৰুদ্ধেও একশ্যন লোৱা হৈছে, কিছুমান এৰেষ্টো হৈছে আৰু যিবিলাক ছাপ্লায়াৰ তেওঁলোকৰ বিৰুদ্ধে একশ্যন লোৱা হৈছে। আমি আশা ৰাখিছোঁ যে আমি ডিষ্ট্ৰিক্ট এডমিনিষ্ট্ৰেশ্যনৰ লগত একেলগে আলোচনা কৰি এই এণ্টি ছ'চিয়েল এক্টিভিটিবিলাকক আমি বন্ধ কৰিম। बेजों लोगोसे सोरबा जुदि ड्राग जानानै फाननानै आरो जुवा गेलेनानै हमजायो अब्ला बिथांमोनखौ थोंजोङै IPDS एक्टआव खोख्लैगोन होननानैबो बिथाङा बुंथिबावदों। समाज बेरेखा हाबानि सायाव बड'लेण्ड फरायसा आफादा थांनाय 2 दाननि सिगांनिफ्रायनो हाबा मावबोबाय थादों। बेजों लोब्बा लाखिनानै जिल्ला बेंगिरि PP मजुमदार बिथांजों सोलिफु समनि जुवा गेलेनाय ड्राग जानायनिफ्राय रैखा खालामनो माखासे मावथांखि एबा होबथानायनि हाबाफारि सामलायनो फैनानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियोदि बिथांमोना जुवा गेलेनाय ड्राग जानाय समाज बेरेखा हाबाफारिखौ होबथानो जिल्ला बेंगिरि बिथांजों सावरायफैदों होननानै बुंथियो। ड्राग जानाय जुवा गेलेनायखौ गोख्रों राहाजों होबथाथारनांगौ होननानैबो बिथाङा बुंथिबावो। जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि बिथाङाबो समाज बेरेखा एबा एन्टि ससियेल एक्टिभिटिफोरखौ जेरैखि जाया होबथानांगौ होननानै बिथाङा बिबुंथि लाखियो। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। क'क्राझारनिफ्राय बिन'जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। दुलाराय आसाम जुडिसियेल मावफारियारि गौथुमा क'क्राझाराव मावफुं मेल खुंफुंदों। क'क्राझार सहरनि खटपारायाव थानाय क'क्राझार जिल्ला बिजिरसालियाव दुलाराय आसाम जुडिसियेल मावफारिया गौथुम रबिबाराव मोनसे गोनांथार मावफुं मेलखौ खुंफुंलाङो। 20-19 তাৰিখে কক্সবাজাৰত এক্সিকিউটিভ মিটিংখন আমি অনুষ্ঠিত কৰিছোঁ। আজি এই সভাত আমাৰ চেফটি কমিশ্যনে ৰিকমেণ্ডেশ্যন কৰা যিখিনি দাবী আমাৰ আছিলে সেইখিনি তাৰে কিমান দূৰ মানে আপোনাৰ অলৰেডি একচেপ্ট কৰিলে আৰু কিমানখিনি বাকী থাকিলে তাৰ ওপৰত আমি আলোচনা কৰিম। दुलाराय आसाम जुडिसियेल मावफारिया गौथुमनि आफादगिरि आब्दुल हकआ आफादगिरि मासि सामलायनानै दैदेननायाव खुंफुंनाय मावफुं मेलाव गोबाव समनिफ्रायनो आसामनि गुबुन गुबुन जिल्ला बिजिरसालियाव गुबुन गुबुन बिफानारिफोराव हाबा मावगासिनो थानाय मावफारियाफोरनि दान बान्था आरो ग्रेड पे थाग्रा खुलि बायदि बायदिखौ आसाम सोरखारा गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि बिथोन बादियै मावफुङाखै होननानै बिथांमोना अजद दैखांदों। লগতে আমাৰ যিখিনি দাবী এতিয়ালৈকে বাকী আছে যেনে আমাৰ ছাৰ্ভিচ ৰুল মেইনলি আমাৰ ছাৰ্ভিচ ৰুল আজিলৈকে হোৱা নাই। এই ছাৰ্ভিচ ৰুল যাতে কলমে চৰকাৰে প্ৰকাশ কৰি দিয়ে আৰু লগতে বেঞ্চ ক্লাৰ্ক গ্ৰেড 1 গ্ৰেড 2 এণ্ড গ্ৰেড 3 যাতে সোনকালে হৈ যায় আৰু বিভিন্ন দাবী যেনে আমাৰ জাৰিকাৰসকলৰ যে ফিক্সড তাৰ সেই ফিক্সড যাতে ৰেগুলাৰাইজ কৰি দিয়ে বা হায়াৰ কৰি দিয়ে তাৰ কাৰণে আমি আলোচনা কৰি আছোঁ। क'क्राझारनिफ्राय बिन'जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। साहित्य एकाडेमि आरो गर्ल्स कलेज क'क्राझार फरायसालिमानि जथायै बानजायनायाव आइजो जावरिखां मावबादा खुंफुंदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गर्ल्स कलेज क'क्राझार फरायसालिनि सावराय नब्लाङाव आइजो माहारिनि सोलोंथाइ समाजारि दावगानाय आरो माहारियारि गुस्लायनाय जावरिखांनाय लाबोनायनि थांखिजों आइजो जावरिखांनाय मावबादाखौ खुंफुंनाय जायो। स्टुडेन्टफ्रा एसामिस मिडियाम हयतोबा दा ट्राइ खालामगोन सेस्था खालामगोन बेफोरनि माने टार्मिनोल'जि आं बर'आवहाय बारा जायाखै बिसेसकरि साइन्टिफिक टार्म्सआव। बे आइजो जावरिखां मावबादा हाबाफारि मेलाव गाहाय आलासि महरै गसाइगाव बिएड कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर' बिथाङा आरो माननि आलासि महरै नुजाथियो। बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मानगोना प्रशान्त बर' बिथाङा माननि आलासि महरै नुजाथिहैदोंमोन। जोंनि बर' बे टार्मआ ओंखारबाय गोबां सांग्रांथिजों एम्पावारमेन्टजों एखे नङा। दिनैसिमबो आइजो माहारिया उन जानानै थानायखौ फोजाखांहोनो आरो सोलोंथाइ लानानै बयजोंबो समानै दावगानो असिलायै खुंफुंजानाय मेलाव गुबुन गुबुन बिफाननि मेलेमजिबि बिथांमोननि नुजाथिनायजों लोगोसे गर्ल्स कलेज क'क्राझार फरायसालिमानि फरायसुलिफोरनि नुजाथिनायजों मेला जोबोद मेहेरगोनां जायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। सांग्रांथि एवारनेस एम्पावारमेन्ट बिनि एसे गोजौआव थानाय एम्पावारमेन्ट इज ए बिट हायार अफ द एलार्टनेस बा एवारनेसआ प्रिलिमिनारि बा रुडिमेन्टारि टार्म्स बिनि गोजौआवहाय एम्पावारमेन्ट। बे आइजो जावरिखां मेलावनो गाहाय आलासि महरै नुजाथिहैनाय डक्टर अजित बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथियो दि दिनै जों बेयाव मोननै हाबाफारि लादों। बेयो जाबाय आइजो जावरिखां आरो आइजो माहारिया सोलोंथाइ
लानायाव उन जानानै थालांनायनि बेलायाव सावरायनो हाबाफारि लानाय जादों आरो बे जथुमायाव गोबां गुबुन बिफाननि मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों होननानै बिथाङा बुंथिया। बेजों लोगोसे बे हाबाफारिखौ सामलायलांबाय थागोन होननानै बिथाङा बुंथिबावो। क'क्राझारनिफ्राय बिनोजोर नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि सारागाव गामियाव दैबाना हा खुरखालांनायखौ गामिनि रायजो राजाफोरा ज' जानानै फोसाबनाय हाबाफारि मावफुंदों। सारागाव गुदि फरायसालियाव 20 अक्ट'बर खालारखालि मोजां खालामफिननाय खामानिखौ मावफुंनाय जायो गामिनि सुबुंफोरा। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननो फोरमायनो नागिरो 2019 मायथाइनि जुन जुलाइ मांखोआव जालांनाय बै दैबानानि जिथु खहा बै खहाखौ सुफुंनानै मोजां खालामनो थाखाय सारागाव गामिनि गासै रायजो राजाफोरा ओंखारबोनानै बेबायदि खामानिखौ मावफुंनाय जायो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों आरो बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बिजनि फानबारिनिफ्राय दैथुन बसुमतारी बिथाङा। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिबाय आरो दा सम जाबाय नोंथांमोननिफ्राय जोङो बिदाय लानायनि। गोजोन्थों।